जोंनि गभर्नमेन्टआ बिदि खालामना होनो हादों नामा जायगाखौ नाय जाबाय गामि ओनसोलावहाय ओंखारनानै मानसिनि साखाथि बाखाथि थाग्रा माने गोजौआव बिरबायग्रा दाउफोर। हेल' रायजोफोर खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय जाबावबाय। दा आङो ओरैबायदि जायगायाव दंफैयो बहाय कर्नाटक स्टेटनि मान्डिया डिस्ट्रिक्ट होननायाव आङो दंफैयो। बे जायगायावहाय ओरैबायदि समायना समायना जायगाफोर दङ। दा जोंनि ओजोंनि आसामनि बायदि नुयो, माने बड'लेण्ड एरियानि बायदि नुयो। नंगौ नामा? गासैबो सारौफालि माइ गायजोबो आरो सारि सारि नालेंखर बिफां, जोंनि ओजों गय बागान, गय बिफां। दा बेवहाय ओरैबायदि समायना मोनसे दैखं दङ। बे दैखंखौ आङो नोंथांनो खिन्थानो थांगासिनो दङ। दा बे दैखौहाय फैयो होननानै मिथिदों, केरेला स्टेटनिफ्राय फैयो, ओमफ्राय बियो कर्नाटकआव हाबनानै आरो तामिलनाडु जानानै थाङो आरोखि बे दैया। बे दैनि कन्डिसना माबायदि दा नोंथांमोना ज्रुम ज्रुम गाबनाय खोनादों। ओरैबायदि समायना नुयोना हनै आयु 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 बुंनानै फोजोब हाया। वाव बिउटिफुल। आरो नोंथांमोना बे माइ बारि नुदों, माइ बागान। हाग्रानि दावराया फैनानै गासैबो जाफैजोबो। आङो दा नोंथांमोननो एसे देखायलांगोन। हाग्रानि दावराया बे माइ बागानाव गामियाव ओंखारनानैनो जाफैजोबो। जोंनि होजोंब्लाथ' ओंखारनो हानाय नङा बियो। बे गथ'फोरजोंनो खिफिखौ होजागोन बाथुलजों। दैमायानो जाबाय बेनो। ओरैबायदि मोजां दैया, बे जोबथा गिदिर दैदो, ओमफ्राय देरोबो बियो, माने खुरलाबाया। नायदो। ओमफ्राय नोंथांमोना बैयाव नुनो मोन्दों नैबे दै ज्रुम ज्रुम बाज्रुमनाय, बेखौ आङो गोजौनिफ्राय सुट लाब्लासो नोंथांमोना मोजां नुगोन। वाव बिउटिफुल। बे सारौफालि नै बै खनानिफ्राय बेखौहाय ओरैहाय बाज्रुम होजोबदों आरो दैयाखौहाय ओरैहाय, माने बेवहाय जंसिब खालामदों, ओमफ्राय आरो ओरै लांबावदों। दा बेखौ मानि थाखाय खालामदों? बियो हाब्रां नङा लोगोफोर, बियो हाब्रां खुरखानाय नङा। माने बेखौहाय रायजो राजाफ्रा बे दैनि थाखाय प्रब्लेम जायो नालाय माइ गायनाय फुनायावहाय, दा बे बयबो राननानै लांथों होननानैहाय बे कन्डिसनखौ बानायनाय जादों आरो बे दैयानो तामिलनाडु स्टेटनावबो मोनहैयो आरो फैयो जाहैबाय केरेलानिफ्राय। वाव भेरि डेन्जारास। ओरैबायदि समायना नुयो। बियो हाब्रां नङा दे लोगोफोर, बे दै बाज्रुमनाया, माने बेखौ बानायनायसो जादों। माने रायजो राजाफ्रा राननानैहाय माइ गायहैथों गामियाव होननानैहाय बेखौ बानायनाय जादों आरो गभर्नमेन्टआनो। मोनसे जि गोदोनानै दं, गुल्ला बागदावदों आं बेखौनो, माबा गलेरसो नामा होननानै फाग्लासो। नै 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 नुजाफैबाय। गोबावजों नुजायो, गुल्ला बागदावदा। ओरैबायदि रोमै रोमैलै लोगोफोर, बेखौ सोरगिदिं माने बाथुल आखाइ खालामनाय जादों आरो। दा बैयाव दङ सुइस गेट। ड्रनजों खेबनांगौब्ला ओरैबायदि समायना नुगौमोन, बुंनानै फोजोब हाया। गैयालाबो बे बाथुल आखाइ बायदि बे माने बर्डार बायदि होनाया, बान्दो बायदि होनाया ओरै गिदिं गोदा लायोब्ला 20,000 बा 15,000 फुटसो जागोन आरोखि, गिदिं गोदा लायोब्ला गोलावा। दा जोंनिजों बिदि बानायना होनो गभर्नमेन्टआ, बिदि बानायनो थाखा गारनानै। दा रायजो राजाफोरनि दैनि थाखाय, माने माइ गायनायाव दै गोनांथि जानायनि थाखाय बे खामानिखौहाय मावनानै होदों होननानैहाय मिथिनो मोननाय जादों आरो। दा दैयाथ' देरो, देरनाया देरब्लाबो बियो खुरलाबाया, मानोना हायानो अन्थाइखा ओरैहाय बांसिन, खुरनो हाखाया।
ओरैबायदि वालनि जाजोबो नै नायदो जोंनि गभर्नमेन्टआ बिदि खालामना होनो हादों नामा सारिगिदिं नायदो माइ दुब्लिखौ ओरैबायदि समायना जायगा औ बिसोरो सन मोननै गायो दे बोसोरसेयावनो मोननै आबाद थिखाङो बिसोरो माइखौ खननै थिखाङो आरो नाय ओरैबायदि समायना ओमफ्राय नैबे जायगाखौ नाय ओरैबायदि लाइन लाइन जादोंना बेयाव गय बिफां गायनाय बायदि नालेंखरा लाइन लाइन गायदों जायोबो समायनाबो खालामो औ जायोबो समायनाबो खालामो आबादाबो मोननै मोननै थिखाङो पाइपबो दंबावोसो हनै बेनो दै बहनग्रा बरिं बर'आवलाय मा होनो बेखौलाय गामि बायदि मोनलायफेरलै जायगाखौहाय नायनानै ओरैबायदि नै दा बे आदानि अननायाव बेरायफैनो मोनबाय बे जायगायावहाय उदया डिस्ट्रिक्ट होनोमोन नामा औ मान्डिया डिस्ट्रिक्टआव थायो बे कर्नाटक सिङावनो माने बेंगलरनिफ्राय गैयालाबो 2 घन्टा ना 3 घन्टा लादोंलै दा आं मैया फैनाया गोसोआव गैला दै दा बे जायगायाव दंफैनाय बेयावहाय गोबां कानाडा फिल्मनिफ्राय आरो गोबां मा सिरियालफोरनिफ्राय बेयावहाय शुट लाफैनाय जायो होननानैहाय मिथिनो मोन्दों नंगौ नामा ओंखायनो नायनो फैदों आरोखि दा सिगाङाव जों नोंथांमोननो बै दैखौ दिन्थिग्रोबाय बे दैखौथ' ओरैबायदि समायना नुगौ ड्रनजों खेबोब्ला ड्रन गैयियावसो थाबथाबाय नङाब्ला नोंथांमोननो दिन्थिगौमोन आं ओरैबायदि समायनाखा बे बर्डार लुना होनायाबो बान्दो लुना होनाया बे रायजो राजा माइ गायग्राफोरनि थाखाय मावना होदों जाहैदों बेखौहाय गैयालाबो 15-20 हाजारसो फुट गोलाव जागोन माने ओरै बाथौ लाखाय बायदि लुनानै ओरै लुखनदों आरो माने दैया रायजो राजानिसिम गोसारलांथों बयबो थिखांनानै माइ गायनो हाथों होननानैहाय बै खामानिखौ मावना होनाय जादों आरो बे जायगायाव दा जोङो लास्ट शुट लाबाय नोंथांमोनाबो बे जायगाखौ नुनानै माबायदि नांदों समायना नांदों ना नाङाखै मुंह से सुपारी निकाल के बात कर रहे बाबा इसके मुंह में पैदाशी सुपारी है ये तोतला बेखौ कमेन्ट बक्सआव फोरमायब्लानो जाबाय दा जोङो थांनो ओंखारबाय आरो नोंथांमोननो दिन्थिगोन माबा हाग्रानि दावराय ओंखारनायखौ दा दिन्थिगोन र' एसे मोसानायफोर नुयोना नुवा बे जाहैबाय कर्नाटकानि लकेल जायगा आरो माइ गायग्रा जायगा आरो माबायदि सिनारि खालामदों नायबानो जाबाय गाइस लोगोफोरनिफ्राय नायनो हागोन बिराद मोजां जायगा बे बिसोर फिथाइखौबो जायो आरो साइज स्टाइलबो खालामनानै दोनो दा जोङो थांनो ओंखारबाय ओमफ्राय दावराय मोसानाय दिन्थिगोन नोंथांमोननोहाय एसे हाग्रायाव थाखुमानानै खेबनांगोन नङाब्ला आंखौ नुब्लानो गिना खानो दावरायफ्रा दहायबो हांसो फिसाया बेयाव दैयाव थ्रोब एबायदों आंखौ नुनानै जाख्रुबग्रा नालाय मानसियानो सिनायखायो दा आं एकदमबारैनो नोंथांमोना सानदों जानो हागौ बे पस्टाराव नुनायखौहाय बियो सिरियाखानानि नङा लोगोफोर बियो सिरियाखानानि नङा बियो जाबाय गामि ओनसोलावहाय ओंखारनानै मानसिनि साखाथि बाखाथि थाग्रा माने गोजौआव बिरबायग्रा दाउफोर आरो बैयो जाहैबाय मथाम बेखौ नोंथांमोना मिथिखागौ दा जोङो दै दिन्थिनानै फैदोंमोन नोंथांमोननो बे जायगायावहाय बे मथामा दङ बेयाव थायो माने बेखौहाय बेयाव दिन्थिनाय जादों ओमफ्राय लामाया नै ओरै थांनांगौ नालाय लामाया ओरै थांला मोनहैयो दा बेनिखायनो नोंथांमोना बैयाव थिर होनाय नुदों ओमफ्राय बै लिरनायखौ जों सिनायला बियो जुला फिसाफोर जाबाय दा दाउसेन दाउलाफोरजों हाग्रानि जिब जुनारफोरजों बेफोरबायदि मोजां मोनोब्ला बिसोरबो जोंनि मानसिनि साखाथियाव फैयो आरो हालेवनायफ्रावथ' नायनानै फोजोबहाया ओरैबायदि ट्रेक्टरफ्राखौनो बेंदिं फैजोबो दा आं सुटसो लानो मोनाखै बैयावहाय हालेवनाय नुबोदोंमोन आङो खाथियाव थाङाखिसै आंबो ओरैबायदि हालेवनायावनो ज्राव ज्राव न'आव दाउ फिसिनाय बायदि फैयो माने फारामाव बयलारफोर फिसिनाय बायदि मानसिनि साखाथियाव फैयो हाग्रानि दाउसेन दाउलाफ्रा ओंखायनो दा गावसोरो दाउसेन दाउलाफोरखौ मोजां मोनो नालाय बेनिखायनो दा बिसोरो बे पस्टारखौहाय लागायना दोनदों आरोखि ओमफ्राय मासेबो मोनसेबो बुथारनो मोना बुथारबायथाय डाइरेक्ट जेल दा जोंबो बेफोरबायदि हाग्रानि जिब जुनारजोंहाय अननो सोलोंनांसिगौ आरोखि मोजां मोननो सोलोंनांगौ माने जोङो बाराद्राय जायो बर'फोरनिया जेराव मोनो थ' खाथियावनो फैया दाउसेन दाउलाफ्रानो दा बयखौबो खावलायो आं रायजो राजाफोरखौहाय बे हाग्रानि दाउसेन दाउला बुथारनायनिफ्राय गोजानाव थायोब्ला मोजां जागौ आरोखि माने जोंनि जायगायाबो समायना जागौ दाउसेन दाउला गाबनायनि माने रैरुब माने सुदेम बैफोरबायदि रुसुमै गारां दाउसेन दाउलाफोरनि गाबनायखौ जोंबो खोनानो मोनगौ आरोखि दा जोङो खोनाला बिदि माने नुब्लानो थ' होयो है गाबफैलायबायलै होननानै दा बेनिखायनो बयखौबो खावलायो आं माने हाग्रानि जिब जुनार दाउसेन दाउला बुथारनायनिफ्राय जानगाराव थायोब्ला गाहाम जासिगौ आरो जोंनि बर'फ्राबो जोंनि हजोंहाय बे खोथियाखौ बजा सरो दा बिसिनिथिं मोनसेबो बजा सरानै ओरैनो राननानै दोनजोबो आरो दा माइ गायगासिनो दङ ओरैबायदि समायना दंलै जायगाफ्राबो मोनसेबो बजा सरा
ओरैनो रिखि थिखि गावबागाव रानना दोनजोबो आरोखि नै बे खाथियाव नुनो हादों बेफोरबायदि रानना दोनजोबो मोनसेबो बजा सरा आरो ओरै हेन्ड ट्रेक्टरबो हालेवगासिनो दं माइ गायगासिनो दङ हौरै बिसोन फुगासिनो दंना माइ गायगासिनो दंथाय बैयाव हनै आइजोफोर दङ ओरै हालुवाफोर ओरैबायदि समायना नालेंखर बागानजों माइ दुब्लिजों दाउसिनफ्रा दाउब'फ्रानो जायगायावनो मानसिनि खिथुआवनो बेरायजोबोलै रोबां बैयावबो माइ गायगासिनो दं हनै ओरैबायदि समायना ना जायगायानो हाग्रानि दाउरायानो लांदाङावनो बेरायबायो ओरैहाय जोंनिथिं बिदि बेरायनांगौला माइबारियाव जागासिनो दं नै हाग्रानि दाउराय गोजायो मैया अनेक नुबोबाय आं ओरैहाय हाग्रानि दाउराय भिडिअ लाबोनाय जायाखिसैना ओमफ्राय दिनैहाय दिन्थिनायसै नोंथांमोननोहाय जोंनिथिं जुदि बिदि बेरायनांगौला बियो दहन खिफि गुहोजाबायसो गला रायो मोनायावबो अयथासार गाबबाय थादों बेखौ नायदो नै सिनारिफ्रा समायना हारियालि ओरैबायदि माइ गायजोबो नै बे हाजोआथ' अन्थाइ गोजाखासै इयो अन्थाइ गोजाखा मोनसेबो हा गैया लोगोफोर इयावहाय लांदांसो हनै हाजोआबो दंफांबो गैया बेयाव दाउराय खनजागासिनो दं नै मानैया जो नामा बै मासेया जोला गिदिरसिना नामा ना गिदिरसिना जो ए हौवाफ्रा लैसिन जायो ने गासै नालेंखर बागान नालेंखर ओंख्रि मा ओंख्रि मोनजायोलै औ आदा माबायदि मोनखो गोथाव ना गोथाव